सानजौफुनि गोजोननायजों लोगोसे बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनायजों लोगोसे मोननैसो रादाबखौ होनो आखायाव लानाय जाबाय। गाहाय रादाबाव दङ तामुलपुर जिल्लानि सालबारि आबसु अफिसाव लांनानै कम्पिउटार फोरोंगिरि ज्यतिष दासखौहाय बुनायनि सायावहाय न्याय बिसारनांगौ होननानै नखरनि सुबुंफोरा खाथिनि पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादोंमोन। बेयावहाय आबसुनि सुबुंफ्रा सासेबो लोब्बा गैया होननानै बिबानाव थानाय सुबुंफोरा गुबुन खामानियावहाय एंगेज थानायनि जाहोनावहाय बेयाव सासेबो लोब्बा गैयामोन होननानै बिबानाव थानाय सुबुंफोरा फोरमायदों। बिनिखायनो बे केसखौ उथायना लाफिननांगौ होननानै आबसुनि सुबुंफ्रा खावलायनायाव ज्यतिष दासनि बिफाया केसखौ उइद्र खालामनानै लाफिननाय जाबाय आरो आबसुनि बिबानाव थानाय सुबुंफोरा दिनै खौरांगिरि मेल खुंनानै बयनिसिमबो खावलायहरदों रावबो बिबानाव गैयै समावहाय आबसु अफिसाव लाबोनानै बेबायदि बिसार खालामनाङा होननानै उननि समावहाय बेबायदि दा खालामसै होननानै आबसु अफिसनिफ्राय बिबानाव थानाय सुबुंफोरा खावलायहरदों। बिथांमोनहा बुंदों दि बेबायदिनि फिसा फिसौ केसखौ लानानै बाजार खाथि जानायखाय सुबुंफोरा बेबायदि अफिसाव लाबोयो, नाथाय बेबायदि फिसा फिसौ केसखौ लाबोनानै आबसु अफिसावहाय बेबायदि बिजिरफैनो नाङा, फिसा फिसखौ गाव गावनो बिजिरनानै समाधान खालामनानै ला होननानै बिथांमोनहा खावलायदों। आरोबाव मोनसे मुगैथाव जाथाय तामुलपुर जिल्लानि नागापुराम ओनसोलावहाय साननि समावनो सासे गोथै सह बोखांनो हानाय जादों। सासे उन्दै गथ'आ इनाय थासारि बुथारनायखौ नुदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। जाथायनि उनाव खोन्थानायनि उनावहाय गासै जाथायखौ फोरमायदों गथ'आ। बेखौ मिथिनो मोननाय बायदिब्ला मिथुन मुंनि सासे सुबुङा इनाय थासारि बुथारदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बिसोरो गासै ज' जौ लोंलायनायनि समाव बे जाथाया जानो मोन्दों होननानै जोङो खोनानो मोननाय जायो। दा बे बुथारग्रानि मुंखौहाय मिथुन होननानै जोङो सिनायथि मोननाय जादों। सानावनो बेखौहाय बुथारनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गवालपारा जिल्लानि थागिबि आनन्दराम राभा होननानै सिनायथि मोननाय जादों। दा सानै सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। दा बिसोरखौ आयेनजों बिजिरनानै साजा होनाय जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। मैया यासिन मालिक नेताखौहाय दिल्लीनि गोजौसिन बिजिरसालिया 10 लाख रां जुरिमाना फोनांनाय जाबाय आरो जम्मु काश्मीरनि सुबुंफोरा थैजासिम साजा होनो थाखाय दाबि दैखांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गोलाव समनिफ्रायनो जम्मु काश्मीराव गोजोननाय गैयै थासारि, अस्त्र दिन्थिनानै रां लुथिनाय बायदि सरकारनि हेंथायै पाब्लिकफोरखौ गोजोननाय गैयै थासारियाव लाबोदोंमोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बे जाहोननि थाखायनो बेखौ एरेस्ट खालामनानै बेबायदि साजा फोसावनाय जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। आमेरिकान इउनाइटेड स्टेट्सआवहाय मंगलबारनिफ्रायनो लानानै गोजोननाय गैयै थासारि जेरैथिंबो गाबग्लुंनाय जानानै दङ। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय मंगलबारावहाय 18 बोसोरनि रामसु मुंनि सुबुङा गुलि गावग्लुंलाबायनानै टेक्सास इंलिश मिडियाम एलिमेन्टारि स्कुलावहाय गावग्लुंलाबायनानै 19 फरायसाफोरखौहाय जायगायावनो गावथारदों आरो 2 फोरोंगिरिफ्रा जायगायावनो थैनो गोनां जादों। बे बाथ्राखौनो लानानै गासै आमेरिकानि सुबुंफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गासै फरायसाफोरा 7 बोसोरनिफ्राय लानानै 10 बोसोरनि गेजेरावमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बे बाथ्राखौनो लानानै आमेरिकानि राष्ट्रपति बाइडेना गासै मोनसे मेल खुंनानै आमेरिकानि सुबुंफोरखौ बेबायदि खावलायदों। अस्त्र दैग्रा सुबुंफोरनि थाखाय गासै पाब्लिकफ्रानो ज' जानानै सोमावसारनांगौ होननानै बिथाङा फोरमायदों। दिनै सरकारनि हेंथा खामानि मावग्राफ्रानो बेबायदि थुन जुलायनानै बेबायदि खामानिखौ मावो होननानै राष्ट्रपति बाइडेन बिथाङा बुंदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला अट'मेटिक हाई प्रफाइल्सनि गंसे राइफलजों गावग्लुंलाबायनानै बे जाथायखौ खालामनाय जादों आरो बुलेट प्रुफ गाननानै बे जाथायखौ मावनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। दा बे दुस्थ'खारि दुथां 18 बोसोरनि रामसुखौहाय आमेरिकान पुलिसफ्रा गावनानै इनकाउन्टार खालामनानै बुथारनाय जाबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।